trong mùng nó chừng cô vui khứ lại na ang kaisa put judio ang CPM mo roi rekha ba Congress rekha o put duwe ang pass pai ang put bagram deitang khine ba নাই না এগরা দিবা কুবাগরা যেহেতু সারা ত্রিপুরা রাজ্য ভারতবর্ষ যে হিন্দি একটা এগ্রিমেন্ট মানে ইতিহাস আমার যতন ছাইবানো जों कुबागाव तो नायनो नांगौ ना जों 25 30 35 बोसोर जों CPM नायखा कम्युनिस्ट नायखा तीन दक जी बेलेगना हामबाय चिनि सिंगर फाइ सपाइजाक दुदु केबिनेट बागै गामिसरा बिसि चिनि लगे दङ चिनि CWF नि सेन्ट्रल एडभाइजरी कमिटि नि मेम्बार ताइ चिनि सेन्ट्रल चिनि ऑब्जर्वर CWF नि ताइ दङ चिनि IPF नि ताइ BJP नि जुथ तीनटा पार्टी मिलिनो जों चिनि दुदु केम्पेन खायका गामिसरा बिसियो अनबागै आं हास्टन जतुलु रुपैनाय बासकां 26 तारिख जे लोकसभा चंगमारी चिनि बेलायखिनो इम्पोर्टेन्ट अबनि बागै जों पार्टी कालार जों नायगै बासकां 26 तारिख चिनि महारानी कीर्ति देवी देव बर्मानो जों पद्म भवानी मारियो बुद्धगुरि काबां हेकाप्लाइ खालामनायनि बागै जत हास्टेल लुकुनां होयनाय अबनि लगे जों चिनि नगनगो जों चिनि महारानीनो जों तानि उद्देश्य जों बुद्धनाय एबा जों बमारि जों बासकां साबित्र बुद्धनाय अबनि किनि जों गामिसरा बिसि जों दुदु नगनगो जों चिनि महारानीनि कक जों दिलाय हामबाय शुक्रबार जों तिनि बसकांनि लोकसभा चंगमारिनो तुयै चिनि जामिरसरा बिसि दूर टू दूर कैंपिंग खालाय जों जे जागाव बरक चिनि जे अपोजिशन नि मानो तबो CPM कांग्रेस जे मर राजनीति खालाय तंनाय रंनो जों नगनगो हाबै तिनि किसा ककमा साका बरक जतनो आव ताबुगलाय जों उंकरिसिनाय महारानीनो जों बुद्रिसिनाय हनै जतनो बरक गसेका इनके जों काबो पुरा ग्राम